हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 13खौथ' नुखांखाबायानो जानांगौ। स' लोगोफोर जाय बिथांमोना आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 13खौहाय नायखांबाय बिथांमोना दायो पार्ट 14खौ नायनो थाखाय नेनानै दं जानांगौना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 13खौ नायखांनानै दायो पार्ट 14खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन लोगोफोर आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 14खौबो बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 14खौ नुवाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर आरो आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होना दोनगोन आरो कमेन्ट बक्सआवबो पिनाव होना दोनगोन नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दायो आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 14खौ नायखांबाय नोंथांमोना दायो आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 15खौबो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय जानानै दं जानांगौना लोगोफोर। स' लोगोफोर ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्टफोरखौ साननै सानथाम एबा सानब्रैनि गेजेरावनो पार्ट बाय पार्ट भिडिअफोरखौ आपल'ड खालामो। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 14खौ नायखांनानै दायो पार्ट 15खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 15खौबो थाबैनो एबा साननैसोनि उनावनो आपल'ड खालामगोन। स' लोगोफोर आंनि दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बेबायदिनो आपडेट्स मोनो आरो गोदान आपकामिं बड' मुभि आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो थाखायबो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।